नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बरायलायबाय बयनिसिमबो बैसागु आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिखौबो जासिहरनाय जाहैबाय नै दा जोङो बावखुंग्रियाव थांनो नागिरदों दा नायलांबाय थाबानो जाबाय जोङो बिराद बुरजा सेंग्राफोरसो थांगोन आरोना रावबो जरा जरा गैया ओरैनो बिन्दास बेरायहैनोसै दा भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय जोङो गोजौसिम थाङा दा मा होनो जरा थाबासो थांगौमोन आरोना दा गैया माथो खालामबावनो ओंखायनो थांनोसै गोजौसिम गाखोहैला जोङो गाहायसिम थांसै देग्लाय बोसोरावबो आंथ' सिगिलैनो थांबाय थायो एनि टाइम दासिमबो थांफेराखै आङो जरा दा नायलांबाय थाबानो जाबाय रावबो गैया नालाय नङाबा बोखोग्रा थाबाथ' मोजां जायोमोन गाखोनो बरियानो गोजौसिम गाखोगौमोन देग्लाय गाखोला देग्लाय गाहायावनो ओरैनो मानसिफोरखौ नायनोसै मालायनि जराखौ बिदिबा माथो खालामबावनो उफायथ' गैला दा थांगासिनो दा फार्स्टनिफ्राय गोजौथाराव थांनाय नङा दा नायलांबाय थाबानो जाबाय माबादि मोनदों नों गोजौआव थांगोन ना थाङा गाखोगोन ना गाखोआ आं देग्लाय गाखोथ'ला आरोना आं दा बहायसो थांनानै मिलायजोबखाबाय बिदिबालाय दावखोनांगौ दा नायलांबाय थाबानो जाबाय जों दावखोहोजोबगोन सोरबा गाखोनानै फैलायलायबाय जोंहा नै दासो फैदों
रंजालि बैसागुखौ बरायदिनि खेबसे गोबारै आखाइ खबनांगौ बयबो रोजा रोजा साबायखर थाबाय। थुंगा 12थि बावखुंग्रि फोरबोआव दाब दाब जायगानिफ्राय गोबां Mano बहुत जाम हो या तेरा साथ पकड़े पाने दिया गाड़ी को दुखी ड्राइवर गाड़ी को नहलो लाइन लाइन सोलाई लोगो गाड़ी को स्पीड सोलावा ना लगे कंट्रोल और सोलाई जाओ बाइक लानानै फैदों बिथांमोनहा हेलमेटखौ गाननानै था नोंथांमोनहा मोजाङै मोजां न' सहैनाया जोंनिबो मोनसे बिबान आरो नोंथांमोनहा बे रिक्वेस्टखौ लाखिगोन होननानै Thanks for watching जाहैबाय दा खोथायानो गैला दा थांनोसै जोङो न'आवहाय बाय बाय मोजां मोनोबा भिडिअखौ जोबजासिम नायदो आरोना एसे ससेल' जों गोजौसिम गाखोलांखायासै आरोना दे बेखौनो ओंखायनो दोनथ'नाय जाबाय दा मा खालामबावनो गारिया बिदिनो जाहैबाय खोथाया